तामुलपुरनि पलासगुरियाव मोसौजों हाल एवनानै दैज्लां बोथोरनि गिबि माइ गायदों फुलेन नार्जारिया। दैज्लां बोथोरनि गिबियै मोसौ हाल एवनानै माइ गायदों दोलै नोगोरै माइ गायदों फुलेन नार्जारिया। बोसोरफ्रोमबो मोसौ हाल एवनानै माइ गायबोनाय बादिनो देग्लायबो हालिब्रै मोसौ हाल एवनानै आबाद फोथाराव माइ गायदों फुलेन नार्जारिया। माइ गायग्रा 26 जन गायग्रा हाजिरा लानानै बोथोरनि गिबि माइ आबादखौ गायदों। फुलेन नार्जारिया फोरमायोदि बोसोरफ्रोमबो मोसौ हालजोंनो माइ गायबोदों, खारायनाय एबा जागायजेननायखौ ट्रेक्टर होयो। दैज्लां बोथोरनि गिबि माइ गायजेननायाव गायग्रा आइजोफ्राबो रंजाखांनायखौ फोरमायदों। ৰোৱানি কৰিছা? সন্তলা কিমান জন আছে আপোনালোকে? 30 জন না কিমান? 30 জন। 28 জন। আমি হিসাব কৰা নাই না। ঠিকা কৰিছে না হাজিৰা কৰিছে? হাজিৰা। কেনেকুৱা লাগিছে আজি? ভাল। গুৰু হালিদি ৰোৱানি কৰিছে না ট্ৰেক্টৰেদি ৰোৱানি কৰিছে? গুৰু হালিদি। গুৰু হালিদি। बहुत फुर्ति आपनालोगे? बहुत फुर्ति। सन्तलामोन नाव। खै बिगा दं बेहाय? 6 बिगा। खैजन दं नोंसोर गायग्राफ्रा? बेयाव माबा 30 जननो सानै खम। बेसेबां हाजिराया? माबा सानसेयाव 300, बेला मोनसेयाव 150। नोंसोर दा सानसे गायगोन ना बेला मोनसे? जोङो दा हायाबा सानसेबो जागोन, दा बेला मोनसे गायनोसै। नोंसोरखौ आधा बेलानि हमदों ना सानसेनि हमदों? आधा बेलानि हमदों दा। खै बिगा दंना हाया? बेयाव 6 बिगा दंनो गासै। मोसौजों एवदों ना ट्रेक्टरजों एवदों? मोसौजोंनोहाय, जोंनिथिना मोसौजोंसो गायजोबो। ट्रेक्टर होयोना होआ? ट्रेक्टरखौ खारायनायफ्राव होयो। दिनै मोसौ हालजों गायदों? दिनै मोसौ हालजों गायदों। साबैसे दं होनदों नोंसोर? 30 जननो सानै खम। 30 जननि सानै खम। 28 जन। 28 जन गासै। बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा? बिदिनो ज' गायो जोंथिना। बिदिनो बयनावबो सावथाल बर' लागायलाथाय गायो। गायदों। खै बिगा? 5.5 बिगा। बोसोरै मोसौजों हालेवो नामा? औ। खैजन हाजिराफ्रा? हाजिरा 26 जन। सानसे गायगोन ना आधा बेला? आधा बेलाल'। सानसेयाव बेसेबां नोंसिनि हाजिराया? सानसेयाव 300। आधा बेलायाव? आधा बेलायाव 150। थिखा होयोना हाजिरा? हाजिरा। दिनै खैथा हाल लादों नोंथांमोना? हालिब्रै। मोसौनि? ट्रेक्टर होयोना होआ? ट्रेक्टरा खारायनायाव होयो। खारायनाय खिनियावल' होयो? गासिबो मोसौजोंनो? औ। नोंसोर गामियाव बोसोरै मोसौजोंनो हालेवो नामा? गामियाव माने आधा मान मोसौजों हालेवो, आधा गैया। नोंस्रा बोसोरै मोसौजोंनो? जोंहा बोसोरै मोसौजोंनो। मा माइ गायदों? मासुरि। सावथाल बर' बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा? बिदिनो सावथाल बर' बिदिनो ज' गायो।